मा? बेखौ बानायथ'ब्लाया मा एसेबां गिलिर मानो बादों? इन्दि बिलाइ नोंनि सोंनायनि ओंथिया मा? आंनि सोंनायनि ओंथिया जेबो गैया नाथाय नैबे बारसे बिबारजोंसो आं बिबारजों गेलेफेराखै आरो गेलेनोबो मोजां मोना। जुमु आं मिथिखागौ नाथाय बुंनांगौ दं होननानै आं साना। आं नोंखौ मोजाङै मिथिखागौ। नायगोन नोंखौ आंखौ लाजि फोनांनोथ'। आमाय आमाय नों जुमुमोन ना? औ उन्दै समनि सानैजों अनलायनाय आरो बै अनलायनाया संसारनि रादाय जागोन। बे अनलायनाय बाथ्राफोरा आंनाव गासिबो गोसोआव दंजोबो। आंनि गोसोआवबो बेफोर बाथ्राया रोखायै दंजोबो जुमु। बेफोर बाथ्राखौ उनाव जों सानैजों रायलायगोन। आफाया गावनि धोनखौ लानानै देरगायो। नों बेफोरखौ एसेबो दुखु दामोन। दुखु मोननाय होननाया जोंफोरबायदि गैजारोङैफोरनि गोसोआव जायगा मोना। थौदो बैयाव जिरायनोसै। साबायखर नों जोबोद बुजिना आंनि संसारनि थाखाय। ओइ मानो सिरि थागोन? उन्दै समनि गोसो उन्दै समनि आब्रा आखुआनो दाबोनो दं माथो नोंनाव। एसेबां टाउन सहराव बेराय फरायनानैबो दाबोनो सोलायाखै नों? थोद आं बादि बुरला जारला दख'ना गानग्रा सिख्लाखौ मा नुनानै गोसोथोखो? आं बिदिखौनो मोजां मोनो जुमु। मानोना टाउन सहराव गुबै आरो गोथार होननाय जेबो गैया। नंगौ। औ जुमु आं नोंखौ अरायबो मोजां मोनगोन। दाबो देनांबो आरो इयुनावबो।